menang जाबाय ने ब्र' मोनसिगोन जोङो वाव साजों बार खोलो खोलो बे बार खोलो खोलो जानाय बार बारनाय रंजानायजों बेसे समायदों नोगोद मोजां समायना रमायना लोगोफोर दाननाङा आरो मोजां मोनदोंबा लाइक होदो ओमफ्राय साबस्क्राइब खालामदो आरो नामा लोगोफोर साबस्क्राइब खालामनानै होदो ओमफ्राय शेयारबो खालामदो आरो ना शेयार खालामदो आरो जोङो गोदान गोदान भिडिअ लानानै फैयोब्ला गोसोआव जोङो इन्टारेस्टेड मोननाय बायदि नोंथांमोननि सापर्टआवसो जोंबो बोलो मोनो नालाय गोदान गोदान भिडिअखौ आपडेट होनो जों आरो गोसोफ्रा थुलुंगाखाङोना ने ओरैहाय जोंबो भिडिअ लाबोबाय थानो नोंसोर अनोबा ना मा होनो ब्र' औ yes good ओमफ्राय बाथाम मेथाइ बियो ओमफ्रायहाय नोंसोरबा मा होनो जों बाथाम ने ब्र' बाथाम मोनबाय आरो बे मेथाइखौ बाथाम मोनबाय आरो बाथामानो दा बेनो आरो जों बाथाम मोनबाय आरो भिडिअखौ दानो नाङा दे लोगोफोर बिराद इन्टारेस्टेड मोनलांगोन दायो बेनो आरो आंनि खोन्थानाया बेनो माने आङो गोबाव बोसोरनिफ्राय बेफोरबायदिनो खामला आरि मावना जाबोनांबाय सोरनिबा बेफारिफोरनि मोसौ होबोनानै खामला जानांबाय आरो बै समाव आङो जेब्लानाखि हाबा जादोंमोन बे समनिफ्राय आङो गोबां दुखु खस्थ'यै सैनानै जाबोनानै दा एसे इसोरनि अननायाव एसे मोजां परिबेसाव दङ दा रायजो राजाफ्रा आंनि चेनेलखौ सापर्ट खालामनानै होयोब्लाथ' आंखौ अनोब्लाथ' बिथांनि चेनेला जाहैबाय मिनिया ब्लग दे मिनिया बर' ब्लग आंनि चेनेला बर' ब्लग दे बिना ओमफ्राय आंनिखौ बुंना होदो एसे नोंथाङाबो दा बिथांनिथ' नै ब्र'नेथ' आर बसुमतारी बे चेनेलाव नोंथांमोना एसे सापर्ट खालामलायनानै होदो आंनिखौ सापर्ट खालामदो बयबो जोंनि बर' हारिफ्रानो जुदि गावनि हारिनि गावनि थैनि मानसि होननानैहाय जुदि सानाब्ला संसारा जेरैबो खाना जायो दा जोङो अनलायनायनि गेजेरजोंसो जोङो बे संसारखौ जालांनो हायो दा बेनो रायजोफोर ओमफ्राय नैबे ससमाया मोनसे मा जाखो बे ससमाया जाहैबाय आङो बै समाव ब्र' जेब्लानाखि आं मोनसे जायगायाव थांदोंमोन बे समाव मोनसेबो दखान गैयामोन बे समाव मोनसेबो दखान गैयामोन बिनि सोलाय आङो
फैसाबो गैयामोन नालाय आंनाव थाइसेबो बे सस्रमानि ग्लासखौनो आंनो फाननानै बै मोनसे माहाजोनाव आङो माने साहा बायनानै लोंनांनाय जादों आरो ना ओरैबायदि दुखु खस्थ'यै सोलिनानै जाबोनांखानाय मानसि नालाय आङो होमबा आङो बिथांनि स्ट'रिखौ जिउनि माखासे जाथायफोरखौ खोनानानै आं बिराद दै गांबाय दै लोंग्रोना लानोसै लोगोफोर दै लोंग्रोनोसैलै ब्र' लोंदो दे ब्र' माने दै गांगुलायबाय नोंनि खोथाखौ खोनासंनानै ओमफ्राय दै लोंसै आङो अब्ला आंबो एसे लोंनानै लानोसै रायजोफोर नोंबो एसे थान्दा खालामना लादो र' एसे थान्दा खालामना लानोसै गरम जाबाय नालाय दे होमबा भिडिअखौ नायलांबाय था लोगोफोर जोबजासे नायलां दे ओमफ्राय लाइक हो ओमफ्राय शेयार खालाम ओमफ्राय साबसक्राइब खालाम ओमफ्रायहाय मा मावनांगौ मावजोब हेफाजाब होबाय था ओमफ्राय बिदिनो आरो बिदिनो भिडिअ लाबोबाय थागोन माने नायलांबाय थादो लोगोफोर आरो दा जों गय जानोसै मेथाइखौथ' जाजोबखांबाय ओमफ्राय गय जानोसै आरो हा नायलांबाय था बेनो आरो लोगोफोर आंनि बेसिम सफैनायानो रायजो राजा नोंथांमोननि अननायाव एसे मोजां परिबेसाव दङ दायो खानायबो सिनजाबाय आङो नै दाख्लै एसे स्टेप बानायबाय लोगोफोर सिगांथ' आङो दारिबो सिनजानो सम मोनामोन खानायबो सिनजानो फैसा थाखा गैया नालाय एसे प्रब्लेम जायोना दुखु दाहा लानानै ओरैबायदि संसार जानाय रायजो राजा नोंथांमोना आंनि बे मिनिया बर' इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होब्लानो जाबाय अनलायनायनि गेजेरजों जों बर' हारियानो खौसेथि जानानै थायाब्ला आरो माथो होनबावनो ना लोगोफोर होमबा दा लोगोफोर गासिबो फिनिश जाबाय दे जाखांजोब्बाय जोङो दा ओमफ्राय जों गय जानोसै ने ब्र' जानोसै गय एसे गोथाव ओमफ्राय दैयाबो जोब्बाय दैखौबो जों लोंजोब्बाय आरोखि गयखौनो जाना एसे आग्लायदों माने जों जाख'बावलाय सोरबाफोर जानो गोसो दंबा लांफै लोगोफोर लांफै लोगोफोर सोरबाफोर गयखौ जानायनि सिगां मोनामसुग्रोनांगौ दै नङाबा बेनि दैनाय मानाय भाइरासफ्रा एसे दानगारलाङो ओमफ्राय जादो जानोसै ब्र'आबो जोंना बिराद मोजां मोनो ने दस्रा हादर दस्रा रायजोआव मोनबावलै बेफोरबायदि जोंनि आसामाव आरो बसुमतारीनि बिगोमायाबो बेस्रा जाबाय जोङो सानैजों लोगोखा बै समनिफ्रायनो लोगो जाबोनाय बै समनिफ्रायनो आरोखि जों बिराद मोजां लोगोखा आरो नोंथांमोना सापर्ट खालामनानै होबानो जाबाय आरो बसुमतारीखौबो आरो बिनिखौल' नङा दे रायजोफोर आंनिखौबो आरो मिनिया बर' ब्लग दे बिना दे आंनि मिनिया बर' ब्लग थारमाने आङो मिनिया बर' लानाया जाहैबाय आङो गोदाव सोराव आङो मिनिलाबाया लोगोफोर नंगौना औ ब्र' आं माने मिनिनो ओंखारा आङो एकदम मोखां सोम थायो बेनो आरोना गोदाव सोराव आङो मिनिया बेनिखायनो आङो मिनिया बर' लानाय जादों आंनि गुबै नामाखौथ' रायजो राजा नोंथांमोना मिथियाखै बावदों आंनि गुबै अरिजिनेलनि नामखौथ' मिथियाखै ब्र'मोना आंथ' मिथियो जेनेबा बिसोरनो खोन्थादो लोगोफोरनो गासिबो खोन्थाना होलाय नामथारा देलाय खोन्थाना होलाय आंनि गुबै नामा जाहैबाय BINAMEN लोगोफोर बेनो आरोना आंनि नाम गुबैया सरि जायाखिसै BINEMN आंनि नामा दा जोङो ओरै फारसे थांनोसै लोगोफोर नेबाय थाब्लानो जाबाय माबायदि गोथै सावग्रा जायगाया आं बेखौ दिनै देखायगोन आङो थांगोन गोथै सावग्रायाव सिगिगोनसो नामाथाय ब्र' सिगिबा खारलाबायनोसै ने खारलाबायनोसै दसे खारनांगोनानो जानाय नङा लोगोफोर होखागोन आरो होमबा लोगोफोर अननानै बिदिनो आरो बेसेथो थिनबावनो साबसक्राइब खालामना होदो आरो खुलुमहरनाय थाबाय लोगोफोर जाहाथे आं इयुनाव आरो मोजां मोजां भिडिअ लाबोबाय थानो हाथों बाय बाय लोगोफोर बाय लोगोफोरखौबो खुलुमबाय लोगोफोर आंबो खुलुमहरबाय दे खुलुमहरबाय लोगोफोर लोगोफोर बाय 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 खुलुमहरबाय लोगोफोर नै मिनिया बर' ब्लगनियाव आं खुलुमहरबाय ओमफ्राय आंनियावबो खुलुमना हो ब्र' खुलुमबाय ब्र' खुलुमबाय नोंसिनि अननायावसोलै आफाफोर नोंसिनि अननायावसो लोगोफोर
नोंसिनि अननायावसो आफाफोर लोगोफोर होनबा बाय बाय दे खुलुमबाय आरो नेक्स्ट टाइम भिडिअखौ नेनानै थाबाय था बाय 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 भिडिअखौ नेनानै थाबाय थादो लोगोफोर बाय